खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 6 आघन 1433 मायथाइ एबा 22 नभेम्बर 2024 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय सुबुं अनफावरि हाबाफोराव हाबनानै मुं आरजिनायनि सान जागोन। दिनै नोंथांनि फोथायनाया गोख्रों जागोन। नोंथाङा जायखिजाया आखायाव दोनो बेयाव नोंथाङा थारैनो जाफुंसार जानो हागोन। नोंथांनि दैदेननायनि गोहोआ बांगोन आरो नोंथाङा मोनसे राजखान्थियारि हाबाफारियाव बाहागो लागोन, जेराव नोंथाङा गावनि सुथुरफोरनिफ्राय सांग्रां जानांगोन। जुदि नोंथांनि जायखिजाया सोरखारि खामानिया गोबाव समसिम थाबथानानै दंमोन, अब्ला बेखौबो आबुं खालामनो हायो। वृषभ राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे गिदिर थांखिखौ आबुं खालामनायनि सान जागोन। नोंथांनि सुबुंथिया जौगागोन। नोंथांनि गोहोखौ थार मुवाफोराव दोन। नोंथाङा सोरखौबा गोरलैयै होनाय समायखिराखौ फुरा खालामनो हागोन। फालांगियारि सुबुंफोरा माखासे जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांगोन। नोंथाङा माखासे गोहोम गोनां सुबुंफोरखौ लोगो मोनगोन। साख्रि मावग्रा सुबुंफोरा गावसोरनि खामानियाव आबुं गोसो होनांगोन। जुदि बबेबा सावस्रिजों सोमोन्दो थानाय जेंनाया नोंथांखौ जेंनायाव खोख्लैगासिनो दंमोन, अब्ला बेखौबो बारग'नांगोन। मिथुन राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे गलाय-गथाय सान जानो थांगासिनो दं। इयुननि सोमोन्दै नोंथाङा माखासे रां थिसननांगोन। जुदि गथ'सानि जिउ राहाखौ लानानै माबाफोर जेंना दंमोन, अब्ला बेबो जोबलांगोन। नोंथाङा जायखिजाया आजै-आजौनि सम्फथिजों सोमोन्दो थानाय आयदायाव गोसो होनांगोन। नोंथाङा नखरजों जायखिजाया रंजानाय हाबाफारियाव बाहागो लानो हायो। जुदि नोंथांनि सोरगिदिं दान्थे-बिदान्थे दं, अब्ला गावखौ बेनिफ्राय गोजानाव लाखिनो नाजा। नोंथाङा माखासे गोनांथार लेखा बिलाइफोराव मोजाङै गोसो होनांगोन। कर्क राशि। दिनै नोंनि सोरगिदिं थासारिया गोजोनथाव जागोन। गुबुन हादोरनिफ्राय फालांगि खालामग्रा सुबुंफोरा माबा मोनसे मोजां खौरां खोनासंनो हागौ। नोंथाङा नोंथांनि बिफानि सोमोन्दै माबा मोनसे बाथ्राखौ गाज्रि मोनगोन। जुदि नोंथांनि जायखिजाया राङा बबेयावबा थाबथानानै दंमोन, अब्ला बेखौ मोन्नायनि जाथावना दं। अननाय आरो हेफाजाबनि मोनदांथिया नोंथांनि गोसोआव थागोन। नोंथाङा माखासे गोदान खामानि मावनो सानथांखि लानो हायो। फालांगियारि आयदाफोराव नोंथाङा गोसो होनांगोन। सिंह राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय जुनियायै फिथाइ गोनां जानो थांगासिनो दं। नोंथांनि खामानिया मोनसे गोदान लामा मोनगोन। नोंथाङा धोरोमारि बिथिङाव गोबां गोसो होगोन। जुदि नोंथाङा रांनि ट्रेन्जेकसन खालामो, अब्ला गासै लिरनायखौ फरायनानै बेखौ खालाम, मानोना नोंथांखौ थगायनो हायो। नोंथाङा खामानिनि जायगायाव प्रम'शन मोननो हागोन। नोंथांनि लोगोफोरा नोंथांनि बिबानफोरखौ बांहोगोन। नोंथांनि जायखिजाया खामानिखौ फोजोबनायाव जेंना जागोन। मोजां मोनलायनाय जिउ खुंग्रा सुबुंफोरनि सोमोन्दोआव माखासे गोरोन्थि बुजिलायनाय सोमजिनो हागौ। कन्या राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय जेंनाफोरनिफ्राय उदां जानायनि सान जागोन। नोंथाङा गियान आरो गोसो बायदियै थिरांथाफोर लानांगोन। जाय लाइमोनफोरा साख्रि नागिरगासिनो दं, बिसोरो मोनसे मोजां खाबु मोनगोन। गोरोन्थि जानाय हुदानि थाखाय नोंहा उदैजों सोमोन्दो थानाय जेंनाफोर जानो हागौ। जुदि नोंथांनि गोसोआव गाज्रि साननाय थायोब्ला नोंथाङा हेफाजाब होगोन। नोंथाङा फालांगियाव नोंथांनि खस्थ'नि आबुं फिथाइ मोनगोन। जुदि नोंथाङा देहायारि आरो गोसोआरि मेंनायजों भुगिनांदोंमोन, अब्ला बेबो जोबलांगोन। तुला राशि। रांखान्थियारि नोजोरजों दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे मोजां सान जागोन। जुदि बबेबा बेरामा नोंथांखौ गोबाव समनिफ्रायनो भुगिगासिनो दंमोन, अब्ला बेबो बांनो हागौ। जुदि नोंथाङा नोंथांनि मोनसे सम्फथिखौ बायनो सानथांखि लागासिनो दंमोन, अब्ला नोंथाङा बेयाव एसे गोसो होनांगोन। बेंकिं सेक्टरजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा गोसो होनांगोन। नोंथाङा फालांगियाव माखासे जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांगोन, नाथाय नोंथाङा बेफोरनिफ्राय गिनांगौनि गोनांथि गैया।
नोंथाङा बिसोरजों मोगा-मोगि जागोन। नोंथांनि सासे लोगोआ गोबाव समनि उनाव नोंथांखौ लोगो हमनो फैनो हागौ। वृश्चिक राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे मुखुब सान जानो थांगासिनो दं। नोंथाङा नखरनि खामानियाव आबुं गोसो होनांगोन। बिदा-फंबाय आरो बिब'-बिनानावफोरा नोंथांजों गोबां लोगो जागोन। नोंथाङा जायखिजाया आजै-आजौनि सम्पथिजों सोमोन्दो थानाय मामलायाव देरहागोन। फालांगियाव नोंथाङा मोनसे बिथांखि बानायनांगौ। जेबो खाबु दाला। बाहागोदारि महरै जायखिजाया खामानि मावनायनि सिगां नोंथाङा गावनि पार्टनारनि सायाव मोजाङै नोजोर होनांगोन। नोंथाङा नोंथांनि लोगोफोरजों नोंथांनि गोसोखौ बुंनो मोनसे खाबु मोनगोन। धनु राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे जिंगासिनांगौ सान जानो थांगासिनो दं। नोंथाङा नोंथांनि खाथिनि सोरजोंबा गोरोबलायै जानो हागौ। नोंथाङा माखासे गोहोम गोनां सुबुंफोरनिफ्राय गोबां मदद आरो लोगोआरि सोमोन्दो मोनगोन। नों गावनि बाजेटआव थाबाय थानांगोन। नोंथाङा नोंथांनि न'आव मोनसे इलेक्ट्रनिक बेसाद लाबोनो हायो। अनलाइन खामानि मावग्रा सुबुंफोरा मोनसे गिदिर अर्डार मोननो हागौ। नोंथांनि रांखान्थियारि थासारिया सिगांनिफ्रायनो गोख्रों जागोन। जुदि नोंथाङा नखरनि जायखिजाया सोद्रोमानो माबाफोर बोसोन होयो, अब्ला बियो थारैनो बेखौ मावगोन। मकर राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव सान जानो थांगासिनो दं। अननाय, हेफाजाब, य'गानि मोन्दांथिया नोंथांनि गोसोआव थागोन। नोंथाङा माखासे थगायग्राफोर आरो गुफुर खालार सुबुंफोरनिफ्राय सांग्रां जानांगोन। नोंथाङा नाङै खारनायनिफ्राय गोजानाव थानांगोन। बेनिखायनो खाथि-खाला जिरायना लांदां सम दाहगार। जुदि नोंथाङा सोरखौबा समायखिरा लाबायब्ला, अब्ला नोंथाङाबो बेखौ आबुं खालामनो नाजागोन। नोंथाङा फालांगियाव मोनसे गिदिर रां थिसननो हायो, नाथाय नोंनो सासे रोंग'सारनि बिबुंथिनि गोनांथि दं। कुम्भ राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे गलाय-गथाय फिथाइ गोनां सान जानो थांगासिनो दं। नोंथाङा नोंथांनि नखरनि जेंनाफोराव आबुं गोसो होनांगोन। नोंथाङा जायखिजाया धोरोमारि आरो धोरोमारि हाबाफारियाव बाहागो लानो हायो। सोरबा बिदा-फंबायनि गेजेराव गोरोन्थि बुजिलायनाय सोमजिहोनो हागौ। बेनिखाय नोंथाङा जायखिजाया आयदाखौ सहायनायजों सुस्रांनांगोन। जायफोरा मोजां मोनलायनाय जिउ खुंगासिनो दं, बिसोरो गावनि जिउ लोगोरिजों सोमोन्दोआव सिगांथिं दावगालांनो नाजागोन। मीन राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय गुबुन सानफोरनिख्रुइ साबसिन जागोन। नोंथाङा गथ'फोरनि फारसेनिफ्राय माखासे मोजां खौरां मोनगोन। नोंथाङा मोनसे सम्पथि बायनो एबा फान्नो सानथांखि लानो हागौ, जेराव नोंथाङा गोनां खाख्रिफोराव मोजाङै गोसो होनांगोन। जुदि नोंथांनि जायखिजाया खामानिया गोबाव समनिफ्रायनो थाबथानानै दं, अब्ला नोंथाङा बेखौ फोजोबनो थाखाय दुंहाव थागोन। नोंथाङा नोंथांनि जिउ राहायाव मोजां मुलाम्फा मोनगोन। नोंथाङा नोंथांनि सावस्रिनि बागै सांग्रां जानो हागौ। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय।